sayang ada janggilang nोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आयु गिलु बालु मा सिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय आयु गिलु बालु मा सिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आदै साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आदै साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया आमेरिका मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावफ्लंफैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबफैजोबगोन पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबफैजोबगोन नङाखै थगायदोंसो आङो नोंखौलाय नङाखै एबार मोसानो जाबाय जोंहा बिसोरखौ हाय दौलेरे नार्जारि from बिसोरखौ जोबोद साबायखर बिनानावमोननिसिम एबार मोसासिगोन ददेरे नार्जारि from बिसरगाव खावलायनाय जाहैबाय हायखौ एसे थिखोना हो
बिथांमोननिसिमबो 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 निलिमा ब्रह्म बयस्टरि जरा बिथांमोनखौबो दङब्ला गोख्रैनो साखाफारा जानो खावलायदों बिथांमोननिसिम हौवा हिन्जाव मोसानानै दिन्थिलांनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर जोंना मोसाग्राया मोसाबाय थागोन ओरै आर्टिस्टफ्रा रेडि खालामगासिनो दङ नै जोंना बान्था सफैदों थांथ'नाङा हौवा हिन्जाव ग्रुपना नै बान्थाखौ लांफैदो बान्था होगिरि सुनिता मुसाहारिनो नै लांफैदो लाजिनाङा नै जोंना बान्था सफैदों थांथ'नाङा हौवा हिन्जाव ग्रुपना नै बान्थाखौ लांफैदो बान्था होगिरि